खुलुमबाय जेनेखि चिरांदुवार ओनसोलनि रायजो राजा जाय बिथांमोनहा मेगननि प्रब्लेमाव गोलैनानै दं, सिरियास प्रब्लेमाव गोलैनानै दं, बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे गोनांथार इनिशिएटिभ लानो नागिरदों। बेनो जाहैबाय जाय बिथांमोना सिरियासलि मेगननि बेमाराव गोलैनानै दं, बिथांमोननि थाखाय जोङो रुनिकाटा ओनसोलाव आरो हाथिसार ओनसोलाव मोननै जायगायाव फ्रि आइ चेकआपनि 7 तारिखआव रुनिकाटायाव हिरिम्बा हलाव आरो 8 तारिखआव हाथिसाराव PHC प्लेग्राउन्डआव जोङो थिग खालामनाय जादों। फुंनि 9 बाजिनाय लोगो लोगोनो बे जेनाखि फ्रि आइ चेकआप बेयो सोलिगोन। अदालगुरियाव थानाय बड'लेण्ड नेत्रालयजों लोगो नांनानै जोङो बे फ्रि आइ चेकआपखौ बानायनाय जादों आरो चेकआप खालामखांनायनि उनाव जाय बिथांमोनखौ जोङो अपारेशन खालामनांगौ होननानै जेब्ला मोनबाय, बिथांमोनखौ जोङो फेस वाइज गासैखौबो 10 जन करि टेस्ट खालामनानै जोङो अदालगुरियाव लांनानै अपारेशन खालामनानै लानानै फैगोन आरो आसा खालामो जोंनि चिरांदुवार ओनसोलाव थानाय गासैबो मेगननि बेरामाव गोग्लैनानै थानाय रायजो राजा बिथांमोना फैगोन आरो चेकआप खालामनानै लागोन। केम्पआ जोङो रुनिकाटायाव हिरिम्बा हलाव 7 तारिखआव फुंनि 9टानिफ्राय जागायगोन आरो हाथिसारनि PHC प्लेग्राउन्डआव फुंनि 9टानिफ्राय जागायगोन 8 तारिखआव। दा जोंना बेनो थांखिया चिरांदुवार ओनसोलाव जाय बिथांमोना फैसा गैयिनि थाखाय अपारेशन खालामनो हायाखै, मेगन नुवाखै, बिथांमोनहा थारमाने सासेबो मेगन नुवाबालानो थानो नाङा। जोङो थांनाय सप्तायाव 7 अपारेशन खालामनानै लाबोबाय। जाय बिथांमोनहा 3 बोसोर 4 बोसोर फैसा गैयिनि थाखाय अपारेशन खालामनो हायाखैमोन आरो बिथांमोनहा 3-4 बोसोर जेबोखौनो नुवाखैमोन। बुंनो थाङोबा बिथांमोनहा खानाखौनो जोङो बुंनांगौमोन। दा अपारेशन खालामखांनायनि उनाव बिथांमोना बे जेनाखि सोमखोर जेनाखि जोंनि समायना बुहुम बेखौ बिथांमोना नुफिननो हाबाय। जाहाथे जोंनि चिरांदुवारनि जेसेबां बेबायदि प्रब्लेमाव भुगिनानै दङ, बिथांमोना सासेबो बेबायदि मेगननि प्रब्लेमाव जुजिनांनानै थानाङा, बिनि थाखाय जोङो हाबाफारिखौ लानाय जादों। अपारेशना 100% फ्रि। जोङो चेकआपनि थाखायबो उनाव लांफिनो। अपारेशन आरो ग्लास आरो मेडिसिन आरो चेकआप लांफिनबावनो गासिबो फ्रि अफ कस्टआव बानायनाय जागोन। बाहाय खुनु थाइसेबो फैसा होनाङा। दा बिनि थाखायनो आं गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों लैहोर फैनांगौ आरो गाव गावनि मेगननि प्रब्लेमखौ सल्युशन खालामनानै लानांगौ। মই পোনপ্ৰথমতে নমস্কাৰ জনাইছোঁ। আমি বিগত দিনত চিৰাংদুৱাৰ অঞ্চলত বিভিন্ন জাগাত ঘূৰি ফুৰিছিলোঁ আৰু তাতে বহুত প্ৰব্লেমৰ সন্মুখীন হৈছিলোঁ। এটা মেজৰ হেল্থৰ প্ৰব্লেমটো হ'ল কি চকুৰ প্ৰব্লেম। তো ইয়াৰ কাৰণে আমি এটা ব্যৱস্থা ল'বলৈ খুজিছোঁ। চিৰাংদুৱাৰ অঞ্চলৰ যিমান চকুৰ প্ৰব্লেম, পইচাৰ কাৰণে যিবিলাক অপাৰেশ্যন কৰিব পৰা নাই, তেখেতসকলৰ কাৰণে আমি रुनिकाटा আৰু हाथिसार অঞ্চলত रुनिकाटाত 7 तारिखত আৰু हाथिसाৰত 8 तारिखত আমি ফ্রি আই চেকআপ শিডিউলটো কৰা হৈছে আৰু ফ্রি আই চেকআপ কৰাৰ পিছত আমি যিবিলাকক চিৰিয়াছ প্ৰব্লেম পাইছোঁ, যিবিলাকত অপাৰেশ্যন কৰিব লগা আছে, তেখেতসকলক লৈ গৈ পিনি আমি ফ্রি অফ কষ্ট অপাৰেশ্যন কৰি দিম, যাতে তেখেতসকলে দেখিব পোৱা নাছিলে যিটো সুন্দৰ আমাৰ দুনিয়া দেখিব পোৱা নাছিলে, যাতে তেখেতসকলে আকৌ নিজৰ ভিজন, নিজৰ যিটো দৃষ্টি শক্তি এইটো ঘূৰাই পায়। ইয়াৰ কাৰণে আমি ব্যৱস্থাটো লোৱা হৈছে। আমি অলৰেডি 10 জনক লাষ্ট উইকত লৈ গৈছিলোঁ ওদালগুৰি বড়োলেণ্ড নেত্ৰালয়ত আৰু ইয়াৰে 5 জনক অপাৰেশ্যন কৰা হৈছে আৰু তেখেতসকলে 3 বছৰ 4 বছৰ ধৰি একো দেখা নাছিলে আৰু অপাৰেশ্যনৰ পিছত তেখেতসকলে এতিয়া নিজৰ যিটো দৃষ্টি শক্তি তেখেতে ঘূৰাই পালে আৰু ইয়াৰ কাৰণে আমি অতি আনন্দিত।